मिथिंगानि महराव बर' गामि ओइ बेनो आरो एलबामा नोंथांमोन हेलौ गाइस जोंनि बे इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ दाबोलासे साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे निउ आपल'ड होयोब्ला नोंथांमोननियाव सहैयो दिनैनि ब्लगावहाय नोंथांमोनखौ दिन्थिनो सानदि नोंथांमोना दाबोलासे मिथियाखैथ' जानो हागौ दायो बानायगोन शुटिं आरो नोंथांमोना नायलांबाय थादो दायो आङो दिन्थिनो सानदों नैबे जाहैबाय जेल प्रडाक्शननि मेनेजार आरो नैबे जाहैबाय केमेरामेन दायो नैबे जाहैबाय साहा फुदुंनाय जोंनि हेल्पार दायो फार्स्ट शुटिंआहाय जोब्बाय दायो नायगासिनो आरो माबायदि जादों भिडिअफोरा दायो जिरायगासिनो मानसिफोरा दायो जोङो निउ लकेशननि थाखाय थांगासिनो बहा लानाय जायो आरो मिथिया आरो दा जों दायो थांगासिनो नैया दायो गुबुन मोनसे लकेशनावहाय फैबाय नोंथांमोननि नायलांफादोनिया दायो दोङोनियाव गुबुन मोनसे लकेशनाव फैबाय आरो दायो गुबुन मोनसे लकेशनावहाय शुटिं खालामगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो नैया दायो बनायबाय थादो नैया गुबुन मोनसे शुटिंआवहाय नैया दुब्लिकेटार साथाम लायदो नै दायो नैबे मोनसे लकेशनालाय जोब्बाय दायो गुबुन मोनसे लकेशनाव थांलायनोसै दायो आरोबाव गुबुन मोनसे लकेशननि थाखाय थांनो ओंखारदों नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबादो दायो उथिबाय दायो गुबुन मोनसे लकेशननि थाखाय थांदों सारि सारि मिथिंगानि गेजेराव बर' गामि दानिया नायलायदोनिया नोंसोरबो थांगासिनो नुदो मेथाइखौ होनांगोन एसे एसे र' नोंसोरबो थांगासिनो केमेरामेन मा होनखो मामोनलाय उदिसा प्रडाक्शन मेनेजार ini बावलाय लांगोनिया दायो थांगासिनो मोनहैयाखैनो एसे मोनहैसिगोन आरो निउ लकेशननि थाखाय दायो मोनहैसिगोन बारा गोबाव गैला जोंनिया साइकेलखौनो सालायनो हालियानो बै बिलोनि मिलांलायबायलै नै गारि सालायनायफ्रा जोबजासिम नायलांबाय थादो होनबा नोंथांफ्रा बिलाय नोंथांमोना मिस्टेक जाबाय थायो खालि नोंथांफ्रा आंनिया नोंथांमोना बिदि जानांगौ आरो बरिं नांगोन नालाय मेथाइ रोजाबाबो नों आंनि बायलें संसाराव जोंबो रुजुजाया नोंनि साननाया जेब्लाबो बेलेग जाया मेथाइ खनगासिनो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक हो आरो जेसेबांखिनि नायनानै मोजां मोनोब्ला शेयार खालामना हो भिडिअखौ कमेन्टखौ लिरनो दाबाव आरो बिथांनि सेहेराखौ बान्दर बायदि नुयो मावजि बायदि नुयो माबायदि लिरनानै हरबानो जाबाय कमेन्टआव नुखागोन बान्दर मोख्रा बायदि मानोना खानायबो गैया इनो आंनिया बैसोर सिंदो खानायखौ लाख्रा दोआखै गाज्रि मोनदों आरो दायो गुबुन मोनसे लकेशननि थाखाय जों मोनफैबाय जों दायो नै मोनसे दखानावनो बानायगोन आरो दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबादो दायो गुबुन मोनसे लकेशननि थाखाय थांगासिनो बै
जोंनि बाहाय आवगायद्रायबायनिया सासेखौ खिथिद्रायनांगौमोन थांबाय थादो जोंनिया नैया डाइरेक्टरखौ आरो खनसे खिथिनोसै जोंहानिया दासो मोसौ गुंग्रिया मोनफैदो निया नायनोमा मोसौ गुंग्रिया मोनफैदो दासो नि मा सारिसा बर' डाइरेक्टर दासो मोनफैदो नोंनिखौ बुंफिनांगौ ओइ बिराद दुस्थु गोजायसो नोंथांमोन दासो मोनफैदो आरो दा नैयाव मोनसे गुबुन लकेसननि थाखाय लानो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दायो नैया जकर मास्टार गाखोबाय नि आंनि जायगायाव दायो शुटिंखौ लागासिनो आरो जोबाखैनो जों दायो दा शुटिं खालामगासिनो नोंथांमोन नोंसोर गासैबो दोङो मिथिंगानि महराव बर' गामि ओइ बेनो आरो एलबामा नोंथांमोन नायलांमादो नोंथांमोन सोरबामोन बाथि दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै जाबाय।